समस्या एबा प्रब्लेम्स समस्या सोरहा गैया बयहाबो दङ समस्यानिफ्राय सोर बारग'नो लुगैयो बयबो लुगैयो समस्याखौ गोजान जाजानायखौ बयबो लुगैयो इसोरा समस्याखौ बोखारनानै होनायखौ नाथाय नों फैदों नामा समस्याखौ इसोरनि खाथियाव लानानै प्रब्लेमा बेसो दा खृष्टियानफोरनि जिबनाव गाव आरज खालामा गाव फास्टिं थाया गावनो इसोरनि खाथियाव फैया नाथाय लुबैयो इसोरनाव समस्याखौ बोखारनानै होजानो नों गावनो समस्याखौ लानानै फैयाबा इसोरनि खाथियाव नों समस्यानिफ्राय बोरै बारग'नो इसोरनाव फोथायनाया नोंनावबो थानांगोन इसोरनि फारसे गांनाया नोंहाबो थानांगोन इसोरनि फारसे उखैनाया नोंहाबो थानांगोन नोंनावबो बे हामलायनाया थानांगोन समस्यानिफ्राय बारग'नोबा नों इसोरनि खाथियाव लानानै फैनांगोन इसोरजों नोंहा पार्सनेल सोमोन्दो थानांगोन घन्टा मोनसेखौनो नों इसोरजों रायलायनो हाया घन्टा मोनसेखौनो नों आरज खालामनो हाया घन्टा मोनसेखौनो नों बाइबेल फरायनो हाया अब्ला नों मानो लुबैदों इसोरनिफ्राय समस्याखौ गोजान खालामनानै होजानो खृष्टियानफोरनि मेन प्रब्लेमा बेनो इसोरजों सोमोन्दो गैया आरजजों सोमोन्दो गैया बाइबेलजों सोमोन्दो गैया मानोथो रंजाहोग्रा इसोरखौ मोननानैबो रंजानाय गैया बोरनि इसोरखौ मोननानैबो बोर गैया गोजोन होग्रा इसोरखौ मोननानैबो गोजोननाय गैया नखराव लाइफआव मानोना इसोरजों नोंहा सोमोन्दोआनो गैया देवबार जाबाय गिर्जायाव थांनांगौ फैनांगौ हाबनांगौ ओंखारनांगौ थाम्फै होफानाय बादिल' संसारनि फारसेबा बुंनोनो नांलाया गासैखौबो मिथिखागौ नाथाय जिउनि फारसे लाथिख' जिर' आन्दा नाथाय लुबैयो नों समस्याखौ गोजान जाजानायखौ नाथाय गोसो गैया समस्याखौ इसोरनि खाथियाव लानानै फैनो हाया हान्थु खरायनानै दसे सम आरज खालामनो हाया दसे सम इसोरजों रायज्लायनो नाथाय लुबैयो समस्याखौ गोजान जाजानायखौ समस्याखौ गोजान जाजानो लुबैदोंबा समस्याखौ नों लानानै फै इसोरनि खाथियाव मानोथो गुबुननि सिगाङाव बुंबाय थानो दरखार बुं नोङो बे बिफा इसोरनि सिगाङाव जायहा नोंखौ दादों नेनानै दं बे नोंखौ हेफाजाब होनो नोंनि समस्याखौ गोजान खालामनो थाखाय नाथाय नों गावसो लानानै फैयाखै